Good morning लोगोफोर नोंसोर माब्रै दङ आंबो मोजाङैनो दङ मैयायै आङो ब्लगखौनो लाबोनो हायासै मैया सानसे बेनिखायनो दिनै सानबाय मा आं दिनैनि सानसेयाव माबायदि जेनेबा स्ट्रागल खालामलाङो बेखौ नोंथांमोननिसिम देखायलांगोन होननानै आं सानबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दायो मैगं हाना लाग्रोनोसै आरोना स्टार्टिंआवनो रेसिपिसो जालायसिगोन आंना बर मोननाङा लोगोफोरा नायनो रेसिपिनिफ्रायनो स्टार्टिं खालामनांसिगोन आरोना जिहेतु फुं जाबाय एसेबाबोथ' जानाय लोंनायखौ खालामखानांगोन ना बिनि उनाव आङो मा मा हायो दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आं मैगंखौ सायनानै लानोसै अल बेदर अलजों नाजों संगोन आं दा अलखौ हानानै लानि बिगुर लेमनि आरोना हानि माने बिगुर लेमग्रोनोसै आङो मैया थियेटार नायनो थांदोंमोन लोगोफोर थियेटारखौनो मोजां मोनथाराखै आं जोबैयावनो फैबाय आयराखि थियेटार आमफ्लि गयारिनि दैदेननायाव जोंनि बे सिमेन्सापुरि एसबि बड' हाइ स्कुलाव जादों फिल्डआवहाय नायदोंमोन आरो दसे जोबैयावनो फैबाय जोङो दे बिदिबा लोगोफोर आं मैगंखौ हानानै लाबाय थानोसै संनाय खावनायफोरखौ टाइम सर्टनि थाखाय देखायस्लाबबाय थानो हायासै आं बेलेगावबो थांनो गोनां जानानै फैदों दिनै घन्टासे घन्टा मोननैनि थाखाय आरोना खामानि दं माने एसे खामानि दङ इयाव आङो थांनानै दा फैगोन दा आङो ओंखाम जाग्रोनानै लानोसै लोगोफोर आं ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायस्लाबबाय थानो हादिया आंना ओंखाम ओंख्रिया रेडि जाबाय आं दा जाबाय थानोसै लोगोफोर ओंख्रिया अलकबि आलु गोरलै ना ओमफ्राय इथिं सानाजों आलु भाजि ओमफ्राय इथिंजाय मिक्सार लगायनानै लादों ओमफ्राय इथिंजाय दुन्दिया बाथोन थायाबाथ' जाखाथारा लोगोफोर दा जे दुन्दिया जानायनि सिजन जिहेतु दुन्दिया बाथोनखौथ' जाखाथारनांगोन जोंहा ओरैनोबाबो बाथोना थाबाय थाखायो आरोना लोगोफोर देबाय थाखानांगौ माने एसेबाबो माने आंनि ओंखाम ओंख्रिखौ नायनो बारा लोगोफोरनो खोन्थानि आं लोगोफोर आंना रेडि जाबाय इयो अलकबि आलु ना ओमफ्राय बैयो दुन्दिया बाथोन बियो आलु साना भाजि ओमफ्राय नै इयो मिक्सार आरोना आं दा जाबाय थानोसै लोगोफोर एसे टाइमाबो सर्ट जाबायना थाबनो थांनांगौ माने बेखौल' होबाय थायो देखायबाय थायो होननानै बर मोननाङा आरोना लोगोफोर आं कन्टेन्टखौनो मोनासै नालाय ओमफ्राय बेखौनो आङो सानफ्रामबो भिडिअ होआबासिनो थाबाय थाबाथ' दा चेनेला गोदान जिहेतु जानाय नङा बायदि आं गोसोआव सानो बेनिखायनो आङो दा संनायनिखौ देखायनो हायासैबाबो एसे क्लिप लानानै आं जानायनिखौ देखायजोबनो हायाबाबो आङो दा बेखौ एसे ओरैनो नोंथांमोनजों जायैनि सिगाङाव रायलायग्रोनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा आंथ' बारा इसेबां रायलायनोबो रोङा बेनिखायनो गाज्रि मोना आरोना मा बुंगोन मा मागोन जानो जायो माने ना केमेरानि माने मोखाङाव फैबाथाय अब्लाबो हायाबाबो नाजालांगोन जेनेबा रायलायनो माबायदि रायलायनांगौ मानांगौ बेखौ माने एसे सोलोंलांगोन नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा आरोना आं बिदिबा दा जाबाय थानोसै लोगोफोर मानो हास्लाबा फुङाव एकदमबारे उपाय गैया नोंथांमोना अननानै चेनेलखौ आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर स्किप खालामाजासे नोंथांमोनखौ आंनो अननाय आरो सिबिनाय होबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आंबो हाजासे नोंथांमोनजों इन्जय लाखिगोन आङो जिहेतु लाइफआव माबायदि आंनि ममेन्टआ माबायदि आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामलांगोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय था आरोना लोगोफोर आं दा ओंखाम बिराद टेस्टि जादों लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम जानो लुगैनानै अलकबिखौ बिहरथारदों ना सिंगियाथ' दंखायोमोन नालाय दाख्लै सेरसे लाबोदोंमोन लोगोफोर बिदिबा आं जाबाय थानोसै टाइमा हास्लाबनाय नङा आंना नै माबा जाबायानो खोमा टाइमा खैथा जाखोथाय र' 8टा जाबाय
8:30 जानोसै लोगोफोर आङो बिदिबा जाबाय थानोसै लोगोफोर दे फाइनालि लोगोफोर आं दिपालि लानाव मोनफैलायबाय माबा मोनसे खोथा फिसा रायलायनांगौ दं आरोना सानैजों ओंखायनो बियो लिंहरबाय जितु बेहा साइकेलबो गैया नालाय साइकेलबो सालायनो हाया नै गोजान जोंहानिसिम एसे गोजान जायो नालाय साइकेलबो सालायनो हायानो ओमफ्राय आंना स्कुटि दं नालाय आंखौ लिंहरबाय आरो बे लिंहरबाय नालाय फैदेरबाय आरो आङो ओमफ्राय दा दसेनि उनाव खोन्थागोन र' आं मा खालामनो नागिरदों ओंखाम जायाखै नै इयो ओमफ्राय आंखौसो ओंखाम जानो जर जबरदस्ति खालामगासिनो आं ओंखाम जाना फैखादों न'आव फुंब्रे जोबसिगोन आं डाबल ओंखाम जाबा लाइ रुनो नागिरदों ना एवोनो मा सङो देखायलांबाय थानोसै आं लोगोफोरनो लोगोफोर नायनोबा बिराद मावथि जाथारबायहाय जोंहाना दिपालि सनाया खोनादों जों सानैजों खोथा रायलायनांगौ दङ माने ओंखायनो फैबाय आरो आं लिंहरबाय नालाय दा इनो मैगं सुगासिनो लाइ मैगं लाइ गोलाव रुनानै जायोनो ओमफ्राय ना भाजि एवनानै एसे गोथाव जागोन दिनै जानायखौ जोबजासिम देखायगोन दै लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला लाइखौ सुना लाग्रोसै रुनोसै लोगोफोर नै दै फुदुंबाय दैयाबो जासिगोन आरो दै गोदौबाय होना लानोसै जानायनि जालायबाय थासिगोन आरो लोगोफोर जोंनि ब्लगा मैगङा जाबायानो आरो लोगोफोर मैथा लायनो थांनाय जोङो लिनाजों आंजों माने नादो मैथा नायाबो माबाल' 6, 7, 8, 9 पिसल' दं ओमफ्राय जों दा नाजों जानो मैथा लायनो नागिरदों नै नेनो लाइ रुबाय ओमफ्राय दा मैथाजों नाजों बाथोन एवनोसै आरोना स' लोगोफ्रा नायलांबाय थादो ओंखाम जायाखै नै इयो आं दाबो ओंखाम जायाखै दिनै हराव जानायानो आरोना गैगोना गैला पात्ता गैया माने मैथा बिफाङाव गोजाननिफ्राय नुहुरनायावथ' गैया बायदिसो मोनखादों आरो माबा गुदियाव थांना नायहैथानि र' ओरैबायदि सान्दुं बा माबा जालायलायबाय टाइमा नङाबा नै 1:49 जाबाय आरो ना होमबा माने ओरैबायदि सान्दुं दाबो उपाय गैया ओमफ्राय लोगोफोर मैथायानो गैया नेवमानल' मोनबाय आरोना ओमफ्राय दा बेखौनो संनानै जाहोनोसै नेवमानबाबो जासामसै फैदो बेबिया थांफायासै आंजों गाज्रिथार फिल्म नायदों सिख्लाफ्रा मन्दिरा जोंनि गफुरनिया लोगोफोर कारेन्टआनो थांना होबाय आरोना जोंना मैथा ओंख्रिया जालायलायसिगोन बेरेदो खोस्लिया नुदोंना साराय गोसोमाव लेथ्रा नुखायो आरोना थावनि फिथा सावनानै जादों बेयो साराया ओमफ्राय आरो अराव संबाथाय बिदिनो जायो नङाबा बया टेस्टि ओंखारदों रियेल आरोना ओंखामा दा खब'थामसो बारा हाबलायसिगोन खोमसि जादों आरोना मानो होनब्ला लाइट गैया कारेन्टआ थांना होदों ओंखाम जानो नागिरनायावसो ओंख्रियाबो ओंखामा ओमफ्राय नै लाइ रुनाया
आखाइ सना होनबाय Lainan das fide. Lainan das fide hobai an lati birat goथाव जादों Iya खहाबखाबाय आंथ' जानानै नेयाखैसैयानो जाबाय थाथोंसै नै दाना दुगैनानै दाना जिरख'नायनाय नुबाय दा ओमफ्राय दहाय एसे गावजोंमोन रायजोफोर लोगोफोर कमेन्टआव होनहर बेखौ दख'ना गानैखौ दख'ना गाननाय नाइटिल' गानना थाबाय थायो जांलाब जांथाबनो दख'ना गानबा बेसे मोजां नुयो साफ्रे सुफ्रेनो राफोरफोरनो दख'ना गाननो एसे बायो माने गावनि हारिनि ड्रेसखौ बायो माने आंना माने दख'ना गानबाय थाबाथाय उदैया सानो नागिरो बारा लोगोफोर गोबां जाबाय गोबां बुरजा जाबाय आयौ उदैफ्रानो ब्रां ब्रां मोनजोबलायबाय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय लिना फोजोबनोसै आङो जि मेंबाय ओंखामखौ बुरजाथार जाबाय आं बिदि ओंखामखौ जाफेरामोन जि बुरजा जाखाबाय आङो ओंखामखौ सानजों नायनानै मोखां नायलायलाय जाबाय नालाय बुरजाथार जाफ्लांबाय अके लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बिदिब्ला बाय बाय